बेयावनिया सिखारलायबाय आरोना फुङावनो सिखारग्रोमोना ओमफ्राय आङो ब्लाउसखौ सुग्रोदो आरोना पिंक कालारनि आरोना नैबे ओमफ्राय माने लोगो थांसिगोन आरोना न'आव दिनै माने दाख्लै बिफानि कास दंमोन नालाय फैदोंमोन दिनै थांगोन नालाय ओंखायनो हाखु दाखु सुनानै होबाय आरोना बेलेग खानि गैयामोन आरोना ओरैनो बडि केयार बायदि ब्लाउसनि पिस दंमोन नालाय बेखौनो सुना होबाय आरोना आङो ओमफ्राय दिनै सान्दुङा ओरैबायदि सान्दुं गोसा आरोना दा मोदाननाय ओमफ्राय मैया दाख्लैथ' सान्दुं गैखाया अखामोन बेखायनो पुरा अखायानो अखा आरोना सान्दुंबो मोजां दुंखायाखै दिनैनिफ्राय पुरा सान्दुं दुंगोन थ' बिदिब्ला लोगोफोर नायलांबाय थादों आरोना ओमफ्राय आङो मेचिनखौ दरजा मोखाङाव फज'ना लाबाय आरोना हारसिं लाबोलाय लांलाय खस्थ' जायो आरोना हारसिंनो मेचिनखौ लाबोनाय माने गाहायाव साखा गैया नालाय थ' लोगोफोर बिदिब्ला नायलांबाय थादों ओमफ्राय बिराद ब्लाउस सुनो दं आरोना देखायलांबाय थागोन एसे एसे आंना बिबारा जि बरियानो जादों आरोना दिनै एसे खम बारदों ओमफ्राय मालाबा जि बुरजा बारो ओमफ्राय नैबेनि बिबारा गुफुर आरोना लोगो लानिफ्राय लाबोदोंमोन ओमफ्राय नैबे पुकुआ फैबाथाय बस'बाय थायो आरोना दासो एसे मोजां रोदोमदों ओमफ्राय नैबे बिबार बारसिगौमोन दालागै बस'नानै सेस गथ'आ ओमफ्राय नैबे जाबाय पुदुना बोथोरा एखेबारे सान्दुङानो धा आरोना दिनै बिराद सान्दुं गोसा जागोन दिनै गरम दानो ओमफ्राय दायोबा मा जायो मिथिला आरोना ओरैबायदि सान्दुं दिनै खान्थाल जानो लुगैदों आरोना बाजै लाना जाहैनांगोन हानना दोननो होदोंमोन आरोना ओमफ्राय नै इसानाव खान्थाला जि थाइखादो आरोना नै खान्थाल दंफां थाइजौआथ' गैखायानो मा बुंनो आरो गरम नालाय दाना बिदिनो गानना थायो आरोना आङो न'आव थानायावलाय मा जाब्बा जुब्बाबाबो जायो आरोना ओरैबायदि सान्दुं आयौ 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 दै बायनाय दं आरोना नैयाव दै बायनाय ओमफ्राय नैबे अखानि दै ओइ बे अखानि दै थ' दायो देखायबाय थागोन आरोना राभा बर' रायलायलाय मा खालामदों गुसु मा खालामदों কথা পাতি থাকিলে যাম দি বুজি পোৱা না আজিকালি তাকো ওলাব নমান ষ্টপ ফেলাইবাই এই পিপি কচোন দে পিপি ক मेचिनखौ इयाव दरजा मोखाङाव हायै पुरा जिलकी उठसिनो सा बिमा दानाय आं दायाखै आंना हि सिलायनो दं नालाय ओंखायनोथ' बिमा गैथ'आ नालाय गांसे हानानै लांबाय आरोना गामियाव सोंख्लाबलायदों सान्दुङा गुसिगोन ना सोबाया गरमथार पे देउद ente oh ente alu itu tadi lah juga hai kak hai musto kok tali kamu mesti bukesa hey kos buka buka jangan cek berat korum kandal jangan gini por siapa deh justru kong deh kon deh iya cuma di sini kode cuma deh लोगोफोर सान्दुं गोसाथार बिराद गरम नालाय औवा सिङाव थांनो आरोना ओंखायनो पावार बेंक चार्ज होना लादों मबाइलाबो चार्ज गैया नालाय थांसै आरोना जिरायथ'नि आइमोना गामियाव थांदो राहुलजो आइजो दा
गोबाव नांगोन आरोना सफैनो दसे जिरायनो आरोना हि सिलायनो दंमोन सिलायथ'ला मेचिनखौ न' सिङावनो दोनदों नालाय दरजा मोखाङाव गरमथार बेसेबा गोबावनि उनाव उन्दुनो थांसिगोन आरोना दिनै एबा दावराव जासिगोन नांलायसोदों मानो सान्दुं गोसा रिसाय बिमा फिसाला जिरायनानै दंखायो अट'मेटिक नामा हाग्राथार बार बारदों मादोला सिउ सिउ बार बारदों सासना इमान गरम घर भितराव सासनियानोमोन बिदानिमोन आरोना बिदाया माबायाव मा होनो अनलाइन माबायोमोन ना इयाव लादोंमोन आरोना जि बरिया गुसु गुसु बार साबा लांजो आमियो जाया जोंहा मानसि गेदेर माथो बे मायबा होनो नोङो नोंखौ आं गाबोननिफ्राय बर' फोरोंसै रोंगो आखाइ खामजाबाय नै बेखौनो दां थांबाय थादों किबा मबाइल दामा खम दामिनो खोमसि जाबाय हनै आंखौबो नाङा दै गथ' फिसा ओमफ्राय नै गाहायाव ओइ सयथ' मोनदो दाबसे खेवजा खेवजा